गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 26 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ आलायारन बर' थुनलाइयारि आफादनि बानजायनायाव साहित्य एकाडेमि ग्रामलक आरो बर' लाइमोन खन्थाइ आवरायनाय हाबाफारि खुंफुंदों। तामुलपुरनि कुमारिकाटा इउएन एकाडेमिनि बिष्णु ज्योति अडिटरियाम नब्लाङाव बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। कुमारिकाटा इउएन एकाडेमिनि मासिगिरि बलराम बर' बिथाङा बे खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन। खन्थाइ आवरायनाय हाबाफारियाव गोबां बर' लाइमोनफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गवालपारा पुलिस बिफाना अपारेशनाव मा 42 मोसौफोरखौ रैखा खालामनो हादों आरो सा 9 फालांगिरिखौ हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। गवालपारा पुलिस बिफाना लखिमपुर ओनसोलाव आयेन बेरेखायै मोसौफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनायनि हेंथायै गोबां अपारेशन खालामना मा 42 मोसौफोरखौ बोखांनो हादों आरो सा 9 मोसौ दालालखौ हमनो हाबाय होनना खौरां मोन्दों। जम्मु काश्मीरनि सफियायाव सा 6 आरो पुलवामायाव सा 2 सन्देह गोनां उदखारिफोरखौ हमनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। सन्देह गोनां उदखारिफोरनिफ्राय हेन्ड ग्रेनेड आरो हिजबुल मुजाहिदिननि पस्टार बोखांनो हादों। रुपसि बिएमसि पर्बतजरा फरेस्ट डिभिजनआ मैया सरायझर बिलआव सावरायमेल खुंफुंदों। बिटिसिआव गासै मोन 21 बिएमसि बाय'डाइभारसिटि मेनेजमेन्ट कमिटि आफादखौ लानानै थांनानै थानो थाखाय गोथां गुन गोनां बायदि गोनांथिखौ लाखिनायनि सायाव सावरायदों। मेघालय पुलिस बिफाना शिलंनि गाग्लोबनाय जाथायनि मास्टारमाइन्डखौ खाबाय होनना खौरां मोन्दों। फरायसा दैदेनगिरि जेरेमिया पथिमिखौ खादों पुलिस बिफाना। पथिमियाया खासि फरायसा आफादनि मिरु लोगो नेहाथारि। शिलंनि गावनि न'निफ्राय खादों फरायसा दैदेनगिरिखौ। थांनाय 19 आगस्टआव मोखाङाव गोसोम सि खाना उदखार खालामदोंमोन पथिमियाया। गासै 4 कौटि रांनि 40,000 युवा टेब्लेटखौ हमनो हादों पाथारकान्दियाव श्रीभूमि पुलिस बिफाना। गारिनि स्रोत चेम्बाराव एरसोना लाबोदोंमोन युवा टेब्लेटखौ। दायनिगिरि सासेखौ पुलिसआ खाबाय होनना मिथिहोदों। कक्राझारनि थागिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। कक्राझार जेडि र'डआव गंसे गोदान हटेल आहारखौ खुलिदों। कक्राझार जेडि र'डनि हिर' श'रुमनि साखाथियाव थानाय बे फुड हटेलाव भेज आरो नन भेज मोन्नैयावबो गोथाव बेंगलि रोखोमनि जाग्रा आदारखौ मोननो हागोन होननानै मिथिहोदों। बिपिएफ हानजानि बेरेखा जयन्त बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। बिपिएफ हानजाया डक्टर इन्जिनियार फरायनो लानाय लाइमोन फरायसाफोरनो नखर नखर थांनानै होनाय फैसाखौ बबेनिफ्राय होदों? गोसोम ना गुफुर बे फैसाया? गुफुर फैसाब्ला चेकआव होनांगौ। केस माब्ला होफेरदों? बहानिफ्राय फैदों बे फैसाया होननानै जयन्त बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। जों नुदों फैसा राननाय नखर नखर थांनानै बे जायफ्रानाखि डक्टर फरायनो लादों जायफ्रा इन्जिनियार फरायनो लादों बे फैसाखौ दिनैहाय बबेनिफ्राय होदों? गोसोम थाखा ना गुफुर थाखा बियो? बेखौ दिनै जोङो नोजोर होदों रायजोफ्रा। गुफुर थाखाबा नोङो चेकआव होनांगौ। केस माला होफेरखो? बहानिफ्राय फैदों बे फैसाया? बेफोर साननो गोनां बाथ्रा। जों दिनै सुपार 50 होदोंमोन जायनि गेजेरजों 100 जनसो फरायसाफ्रा मेडिकेलाव फरायनो मोन्दों। गाबोन बोसोरसे बोसोरनि उनाव बिथांमोना डक्टर ओंखारबोगोन। इउपिएससिआव दिनैहाय एपिएससि होनानै गोबां 40 जन 60 जनसो सुबुंफोरा गोरों लाइमोनफोरा दिनै माने एससिएसआव बिथांमोना गावखौ क्रेक खालामनो हादों, क्लियार खालामनो हादों। दिनै गैया जादों। जों नुदों फैसा राननाय नखर नखर थांनानै बे जायफ्रानाखि डक्टर फरायनो लादों जायफ्रा इन्जिनियार फरायनो लादों बे फैसाखौ दिनैहाय बबेनिफ्राय होदों? गोसोम थाखा ना गुफुर थाखा बियो? बेखौ दिनै जोङो नोजोर होदों रायजोफ्रा। गुफुर थाखाबा नोङो चेकआव होनांगौ। केस माला होफेरखो? बहानिफ्राय फैदों बे फैसाया? बेफोर साननो गोनां बाथ्रा। दा जोंहा मा खालामदोंमोन जे सासे गोरिबनिफ्राय गोरिब न'खरनि फरायसायाबो गोरों लाइमोनाबो जाहाथे नोङो डक्टर ओंखारनो हायो, इन्जिनियार ओंखारनो हायो, एससिएस आइएएस अफिसार आइपिएस अफिसार ओंखारनो हायो। बिनि थाखाय जोङो बै लेभेलसिम सौहैनो जेफोर मदद होदोंमोन दिनै बेखौ गैया खालामबाय।
माइनाव सोरां बिथांखि अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि फरायसाफोरनो होनाय बेफोर गासिबो आसनिफ्रा दिनै गैया जाबाय दा बेजों समाजखौ फोजौनो नागिरनानै फाहायनो नागिरदों बे साननो गोनां बाथ्रा जयन्त बसुमतारी बिथाङा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव माखासे हेंथा बाथ्रा फोरमायथिदों 125थि सोदांनाय बिलखौ हाग्रामा महिलारी बिथाङा दिल्लीयाव थांनानै हेंथासो हैदों होननानै फोरमायथिदों 10 दान बिपिएफ सोरखारनि दैदेननायाव गोबां दाङाबाजि केस जाबोदों होनना जयन्त बसुमतारी बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायथिदों 125 एमेन्डमेन्ट दिनै फैनायनि बाथ्रा जायनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव मोनसे गोहो मोनगोन डिपार्टमेन्टआ बारायगोन डाइरेक्ट फाइनान्स फैगोन 60टा समष्टि जागोन दिनै जों खोनाबाय हाग्रामा महिलारी बिपिएफनिफ्राय माने बेखौ बादा होनोसो दिल्लीयाव थांदोंमोन सानजानि बारायनाय अंशखौ दाननानै हरफिननांसिगौनो दाननानै लांफिननांसिगौनो बे खोथाखौबो दिनै बुंनायसो जों नुबाय बा खोनाबाय जों मिथिबाय बे जोबोद साननो गोनां बाथ्रा बियो थांनाय गहपुर ओनसोलाव नोङो 535 जन फरायसा आफादनि सोमावसारनायाव थैदोंमोन एनडिएफबिनि सोमावसारनायाव थैबाय गुबुन गुबुन सोमावसारनायाव थैबाय बे मुंख्लंफोरनि बेसेनखौ जिउ बावनायखौ माजों मा खालामनो नागिरदों बे मोनसे साननो गोनां बाथ्रा बे गासैबो बाथ्राखौ लानानै दिनै जोङो सांग्राङै इउपिपिएलआ नोजोर होबाय थादों दा बिपिएफ सरकार हाग्रामा महिलारी दैदेननाय सरकारा 10 मास जाबाय बे 10 मासाव जिफोर जाथायफोर दिनै जों हिसाब खालामनाय मोनदों फ्राय 25टासो मोनसे क्राइम बे 10 मासनि गेजेराव जाबाय जेराव इउपिपिएल सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारनि दिनाव मोनसेबो बेबायदि क्राइम जायाखैमोन मार्डार केसानो दिनैहाय जोंनि ओनसोलाव माने 10-12टासो जाबाय रेप केस जाबाय आरो बेबायदि गोबां हारियारि मोनसे जेंना थांनाय समफ्राव नुजाबाय बेखौ लानानै दिनै रायजो राजाफोर साधारन मानसिफ्राबो दिनै सिन्था जादों जोङो जोंनि सरकारनि दिनाव इन्टारनेटखौ बोरैहाय जोङो मोनहोनो हायो दिनैनि तारिखाव साइन्स एन्ड टेक्न'लजिनि गेजेरजों आरो इन्टारनेटनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों दिनैहाय कचिं जायो दिनैहाय नोङो बायदिसिना हाबाफारि जों मावनो हायो दैनन्दिन लाइफआव दा बेयाव नोङो इन्टारनेट कानेक्सन होनांगौआ बे बिपिएफ सरकारनि दिनाव दिनै खननै मानि इन्टारनेट मोनसे बन्द जागलायनाय मोनसे थासारि जाबाय दा आरो बेजों लोगोसेनो दिनै 10 मासाव जुदि 25टा मोनसे क्राइम जाबायब्ला बिटिआर ओनसोलाव फैबाय थानाय समाव आरोबाव माबायदि जानो हागौ बेखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद सिन्था खालामदों बेनिखायनो जों इउपिपिएल दोलोआ जोंनि मददगिरिफोर जोंनि दोलोनि बिबानगिरिफोर साधारन जोंनि भटार्सफोर बेखौ लानानै जोङो सिन्था खालामदों आरो बेबायदिनो जोङो मेल खुंदों जे बे मोननै बिसायख'थियाव जों इउपिपिएल हिसाबै जोङो 6 लाखनि गोजौआव जोङो भट मोनदों बिपिएफआ 1.5 लाखसो बारा फ्लाइं माखासे भट बेखौ मिसा मोनसे प्रतिश्रुति जे मोनबा प्रतिश्रुति हा होगोननो फरायसाफोरनो फैसा होगोननो बेबायदि बुंनानै हयथ' मिसा खोथा बुंनानै मानसिफोरखौ मोनसे फुस्लायदोंमोन खिन्थु दिनै नुबाय बे 10 मासाव बिगासे हा होनो हायाखै जोङो साख्रिखौ नोङो फैसा लायालासिनो होदोंमोन इउपिपिएल दोलोनि समाव पन्चायत सेक्रेटारि आरो फरेस्ट गार्डफोरखौ जेरै साख्रि होदोंमोन फैसा लायाजासे दिनै बेथन होनायनि मुङाव दिनै 80,000 गाहाम लानाय जे बाथ्रा जों खोनादों दा बियो रायजो राजाफोरखौ गिखांहोदों बै न'खरखौ गिखांहोदों जाय न'खरा गोरिबमोन गोरिबनिफ्राय गोरिब न'खरखौ नायनानै बिनि गोरों सुबुंफोरखौ नायनानै साख्रि सोनाय जादोंमोन दिनै बिसोरो बेथन मोननांगौनि मुङाव 80,000 गाहाम फैसा होनांनाय 70,000 गाहाम फैसा होनांनाय बियो रायजो राजाफोरखौ गिखांनाय मोनहोदों आरो गोदानै जोङो फोरोंगिरि थिसननायनि 4 ग्रेड साख्रि होनायनि थाखाय जेबो प्रसेस खालामनानै गारबोदोंमोन दा बेयाव हयथ' फैसानि अंक खालामबाय थादों खोमा बेयो मोनसे गिखांहोदों आरोबाव नुबाय जोङो चिरां जिल्लायाव दिनै डाटाया बुंदों 60टा माने एलपि स्कुला गुदि फरायसालिया दा सिंगेल टिचार जाबायनो इउपिपिएल सरकारनि दिनाव एटलिस्ट सानै फोरोंगिरिया जाहाथे बे मोनफा मोनफा स्कुलाव थायो बिनि थाखाय राहा लानाय जाबाय दा मा जाबाय 99नि एपइन्टमेन्टमोन बाक्सायाव बेखौ सरकारा लिगेलाइज खालामनानै एपइन्टमेन्ट होबाय चिराङाव क'क्राझाराव बिथांमोना दंफैयोमोन बिथांमोना माने डाबल टिचार हिसाबै डुवेल टिचार हिसाबै बिथांमोना खामानि मावदोंमोन दा नाथाय सरकारा बे बाथ्राखौ हयथ' गोसो खालाम माने नोजोर खालामाखिसै जे फरायसाफ्रा माबा मोनसे खहा जानो हागौ नामा बेखौ सानालासिनो आङो फोरोंगिरिनि एगेन्स्टआव आं बुङाखै खिन्थु थासारिखौ आं बुंनो नागिरदों दा जों नुदों जे थाखा फैसाखौसो हिसाब खालामनानै
दिनैहाय मा जाबाय फोरोंगिरिफ्रा नोङो आसामाव मोनसे आयेन दङ आरो आसामनि आयेनजोंनो जोंनि बिटिसिआबो सोलिफायो जिहेतु आसामनि सिङावनो थानायखाय बे आयेना मा बुंदों सोलोंथाइ आयेना जे सासे फोरोंगिरिया डिस्ट्रिक्ट ट्रेन्सफार जानांगौबा हौवा मानसिया नोङो 10 बोसोर मावथारनांगौ आरो आइजो मानसिया 7 बोसोर मावनांगौ नाथाय 7 बोसोर जायाखै बोसोरनै बोसोरथाम जानायावनो दिनै ट्रेन्सफारा लांदों आरो लांदों दा जोंहा सन्देह जादों जे सिङाव नोङो थाखा फैसानि मोनसे लेनदेन निस्सय जादों नाबा बे आयेनखौ नों मानो गाखोमोन आरो पर्टेलाव नोङो बेखौ आपल'ड होनांगौमोन पर्टेलाव जेबो इनफरमेसनानो गैया पर्टेलाव बेखौनो आपल'ड होनाय जायाखै बियो नोङो माने सिंजों उननि दरजों सिं टेबुलनि सिंजों हयथ' माबा मोनसे लेनदेन जादों बेबायदि ट्रेन्सफार लाङो दा बिदिबा जोंनि सोलोंथाइ अबस्थाया मा जागोन थासारिया गुबुंले जाबाय दिनै जौ जुवानि आड्डा बिराद मोनसे जादों बे जिनिसा गाज्रि खालामदों मेलाखौ नाङा फाङा होदों बे जिनिसा गाज्रि खालामदों दा बियो दिनै समाजखौ गुबुंले खालामो जों दिनै सुपार 50 होदोंमोन जायनि गेजेरजों 100 जनसो फरायसाफ्रा मेडिकेलाव फरायनो मोन्दों गाबोन बोसोरसे बोसोरनि उनाव बिथांमोना डक्टर ओंखारबोगोन इउपिएससिआव दिनैहाय एपिएससि होनानै गोबां 40 जन 60 जनसो सुबुंफोरा गोरों लाइमोनफोरा दिनै माने एससिएसआव बिथांमोना गावखौ क्रेक खालामनो हादों क्लियार खालामनो हादों दिनै बियो दिनै गैया जादों जों नुदों फैसा राननाय न'खर न'खर थांनानै बे जायफ्रानाखि डक्टर फरायनो लादों जायफ्रा इन्जिनियार फरायनो लादों बे फैसाखौ दिनैहाय बबेनिफ्राय होदों गोसोम थाखा ना गुफुर थाखा बियो बेखौ दिनै जोङो नोजोर होदों रायजोफ्रा गुफुर थाखाबा नोङो चेकआव होनांगौ केस माला होफेरखो बहानिफ्राय फैदों बे फैसाया बेफोर साननो गोनां बाथ्रा दा जों